Hello लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दंबा नायलांबाय थादो। दिनै आं नोंथांमोननो मोनसे बाथ्रा बुंनि। जों गामियाव फुटबल खेला जागासिनो। स' नों खाथि खालानि रायजो राजा नोंथांमोना नायनो गोसो दंबा नायफैबानो जाबाय। 7 तारिखाव हिन्जावफोरनि खेला दङ आरो दिनैनिफ्रायबो जागायगासिनो खेलाया। दिनैनिफ्राय खेला मोजां मोनग्रा नोंथांमोना नायफैनो गोसो दंबा नायफैनो हागोन। खेलाया जोबोद मोजाङैनो जागासिनो। 8 तारिखाव जोबगोन खोमा फाइनाला 8 तारिखाव जागोन आरो। दिनै जोंनि गामियाव फुटबल खेला दङ। जों दा नायनो थांगासिनो। मैयानिफ्रायनो जादों खेलाया। नाक'टा FC आरो जों गामिनिया अनलाइन FC बिसोर मोननैजों दा कम्पिटिसन जागोन। दिनैहाय क्वार्टार फाइनाल खेलाया। मोना नायलांबाय थादो भिडिअखौ। Sera? Bol salah. Bol kono fैयानो बारा फिक्स थांबाय थायो। आबैया नुनाय नङा नों। बोरो जोंनालाय माथो जोंना मोनाव फैसायालाय माथो। गैला सेलायलाबो मुंलाबो बल खेलायावहाय दस नाम्बाराव अनलाइन ini rawan ini bidat pemandangan halangan kok sahabat-sahabat ya. Nanti kita mau kanan kecil. Mau apa-apa